बिटिआर सरकाराबो खालामदों किन्तु साफिसियेन्ट जायाखै दिनैबो सिंगल टिचार दङ जिर' टिचारनि नाम्बारा गैया जाबाय गोबां जोङो दाबि होयै होयै जिर' टिचारा गैया जाबाय किन्तु सिंगल टिचार मोनबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम लवार प्राइमारियाव साबजेक्टआबो बेयाव मोनब्रै मोनबा दङ दा सासे टिचारा सरकारि ट्रेनिंआव थांगोन एसएसए नि ट्रेनिंआव हाई स्कुलाव समग्र शिक्षानि बा नों आरएमएसए नि ट्रेनिंआव सरकारि खामानियाव थांगोन ना बियो क्लासाव बेस्थ थागोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि कुइसन दा बेखायनो टेट एपइन्टमेन्ट टाइमलि जानांगौ जों दाबि होबाय थादों सिंगल टिचारखौ जोङो डाबल ट्रिपल टिचार खालामनांगौ आरो गोबां हाजार हाजार पोस्टआ दिनैबो भेकेन्ट जानानै दङ आसाम सरकारा टाइम मथे एसआइउ एप्रुभेल हरा बे खोथाफोरखौ लानानै काउन्सिल आरो स्टेटनि गेजेराव नारा-नाथा सोलिबाय थायो दा जोंनो नांगौ टिचार एपइन्टमेन्ट सिंगल टिचारनि जायगायाव डाबल टिचार आरो बिनि गेजेरजों स्कुलनि एनभायरनमेन्ट टिचिं लार्निं बेबस्थाखौ थिक खालामनांगौ दा बेयाव साइन्स टिचार आरो मेथ्स टिचारा दिनै भेकेन्ट जानानै दङ गोबां जायगायाव साइन्स आरो मेथ्स टिचार गैया गोबां जायगायाव ग्रेजुवेट टिचारा खालि मोनसे हायार सेकेन्डारियाव 12टा 15टा 13टा गाहाम पोस्ट पिजिटि आरो ग्रेजुवेट टिचारा पोस्टआ खालि जानानै दङ बे जोंनि थाखाय जथेस्थ मोनसे चेलेन्जिं आरो टाफ सिचुएशन एकाडेमिक एनभायरनमेन्टआ बोरै बिल्डआप जागोन बा एजुकेशन सिस्टेमखौ बोरै लांगोन जेराव मोनसे हादोर मोनसे हारिनि माने बेकबोनखौनो सोलोंथाइ होननानै बुंनाय जायो आरटिनि दिनै बेबस्था राष्ट्रीय शिक्षा नीतिनि दिनै गोदान मोनसे माने बेयाव पलिसि फैबाय बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बेफोरखौ मिट खालामनायाव बेबायदि स्कुलफ्रा दिनै माने बिसोरो फावसायनानै थानो गोनां जादों दा गोबां समाव आं गासिबो टिचारखौ बुंनो नागिरा माखासे एप ओंखारदों एटेन्डेन्सनि थाखाय बे गोबां स्कुलाव दिनैबो टिचारनि एटेन्डेन्सआ टाइमलि जाया बा क्लासाव फैनानै माखासे फोरोंगिरिनि बेलायाव माखासे होनना बुंदों आं बयखौबो बुङाखै मोजां टिचार क्वालिटि टिचार आरो मेरिटरियास टिचार दङ जायफोरनि थाखाय सरकारा आरो हारि आरो समाजाबो बिथांमोनखौ मान आरो बान्था बावबोदों किन्तु माखासे फोरोंगिरिनि फोरोंनायाव क्वालिटि जि टिचिं जानांगौ क्वालिटि जि इभालुएसन एसेसमेन्ट जानांगौ बेयावबो बहाबा नङा बहाबा जोङो माखासे थासारिफोर माखासे जेंनाफोरखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो फरायसा फरायसुलिनि माने एटेन्डेन्सआ जथेस्थ पोर जायो गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलाव दा एनरलमेन्टआ खमायलांबाय साब्रै साबा साथामजोंनो दिनै स्कुला सोलिनानै दङ सरकारि स्कुलनि अबस्थाया माने दिनै जथेस्थ चेलेन्जिं टाफ सिचुएशनाव दङ आरो गुन उत्सबखौ जिहेतु सरकारि स्कुलावसो खुङो दा सरकारि स्कुलनि अबस्थाया बेबायदि जायोब्ला जोंनि हारिनि जोंनि मिडियामनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि क्वालिटि एडुकेशन फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि केरियारा मा जागोन बे जोंनि थाखाय साननो गोनां